media dong जों अरो तक प्रेस मीट खायनानै थाङै दङ तामनि हिमाले जों तिनि आन्दोलन खालामनानै तिनि राजभवन अभियान बेलेके साक्सेस जोंखा अ साक्सेस जों माने निने आनि जतनि फान बायनो अब साक्सेस जोंबो विशेषकर TWF जत फाइनाय तिनि 44 ता ब्लक नि फाइनाय रखनो खाका हाम जानगो ताई अरवो तिनि अरवो तामनि बासन रगरिनाय रक तिनि MLA तिनि अरवो MDC चेयरमैन तिप्रा मथानि प्रेसिडेंट जत फायनाय अरवो जों सपोर्ट खालायका कक लामरक सालायका बरंगबो हामबाय मारिवो तेबो हामबाय मारिवो अरवो पुलिस प्रशासन नगनबो बरंगबो हामबाय मारिवो ताई मीडिया दाखुसो नं बिसिंति अब प्रचार खायमान बरंग तेबो हामबाय मारिवो तामनि हिमाले नरक नाथाय गुबैनो नरक खुनुनाय रक सप्त गतना नरक खुनुनाय रक नरक बेलेके हामबाय तिनि अब पिसफुलि बाबेनो जों अरवो जों अभियान खालायनाय पिसफुलि बाबे रैली खालायनाय जों थांलायका तामकाय अरवो बेलेके तिनि खासरांलायो जों तामनि हिमाले जों गवर्नर नो जों 24 तारिखो खालायनाय हिनाय जों अपॉइंटमेंट हामाने अपॉइंटमेंट जों रिलिया अपॉइंटमेंट जों रिया ताय पुलिस प्रशासन बो जों फुं खायमिया जोंहरो नरकी 24 तारिखो नरं तो अपॉइंटमेंट करै जोंबो किचिनि ड्यूटी खायनानै जोंबो परमिशन दिजाग्या नरकी नंनि 24 तारिखनि प्रोग्राम नो खालायना दाहिनि सोंगै दं जों आं अबनो मा साका जों तो खालायनानै हिनि टारगेट खालायजा जों तो खालायनाय अपॉइंटमेंट रि दातं रियाय दातं जों खालायनाय न ओंखाय बरक सावो नरक तो अरवो गवर्नर बाय मालाय गला नरक सुदु मालायनाय बिनि सेक्रेटारि बाय आसक सिं नाय हिंजाव आमति फान उनथुन जों खालायनाय पिसफुलि बाबे जों TWF रक बुमा बदलक जों उनथ्रुलिया तां उनथ्रुलिया हिमाले अब जों उनथ्रुइ लाभ करि ताक आगुंना सिनांनाय 24 तारिख नो जों खालायनाय अ तिनि कक बरक रोमान स्क्रिप्ट उनथ्रुलायमां आबो तला क्लासुक तंखा आबनि बागा अब लं टाइम नि राजनैतिक जोंताय अब उनथ्रुलिया नि खायना हिनि थांतानि दिनि बरक वान सुकना बुरिरक अनेक गोबां फायका बुरिरक नि बदल नुगुइनाय बंनि अब बरकनि वान सुक मानि बरक ता चेन्ज खालायनाय जोंनो गवर्नर बाय मालायनानि रिखा आव गवर्नर बाय मालाय बेलेखेनो तंथका बेलेन खासरांका गवर्नर बो जोंनो याक पंनै खालाय आशीर्वाद दिखा तामनि हिमालय बयस्क बलाय बयस ओंखा बयस्क बाय आशीर्वाद दिजां माने अब चिन बख्राव राव सकलाय माहाय मा दंसियो कक तो बो कम सावो कक साकाबो नरक खलायलायदि राजनैतिक खलायदि नंनि हानि बागै दफानि बागै नरक खलाय थांनि सक्सेस ओंनाय हिंसावो दिनिले आनि जरतिले आं नरनो आनि जरतिले आं गसि जाखिनि सावो 3 दिन बिसिंगो मुख्यमंत्री न रिंगिनाय बरक अब सालायनायनि क बिन जरतिके बरिजा आबनि बागै जों दिनि बेलाके सक्सेस ओंखा अ सक्सेस जों माने जतनि फानो तंगो जतनि चुबा मुं तंगो अरो तुइनि अरेन्ज खालायनाय र भलन्टियार्स नि सामुं खालायनाय र बेनार यांगो तिनि प्ले कार्ड छनामनाय र TISF रगो जोंनो सुबाखा बरंनो हामबाय मारिबो विशेष खालाय बरंनो जोंनो अनेक जागा सुबाखा दै रं हालाय हाखलाय थानिनाय अरत जों बुरि रक्त जतनो जों सुबालाय जागनो बुरि रक्त तो अब जतनि फान जतनि परिश्रमनि बिसिंतिकेनो अब सक्सेस मानि बागै बेलायखै जारा मिटिं चिनि अमिसिल फायनाय रंनो जतनो न हामबाय नरक हाम करन थां सगै बायदि बरक थांगै दङ सगै बायाखौ अमहायकनो जों आन्दोलन मा खालायनाय जरा नरंनो मारिंनाय मुसुबाय थागियाखौ गवर्नर तो गसिका बिनि जरतै ताबो जदि सरकार जदि राज्य सरकार जदि गसियांकाय अ कक बरक रोमान स्क्रिप्ट न चालु खायनानि गसियांकाय चिनि तेब आन्दोलन खायनानि नांनाय जों जतनो रेडी दं दिनै नाय बंखानि कबमना